আজি যে মই नोंथांनि फरायसालियाव दिनैनिफ्राय गुन'त्सबखौ जागायजेनबाय। औ, दिनै जानुवारि दाननि 17 खालार 2025 मायथाइ, बोसोर गोदाननि मुङै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जोंनि आसाम सरकारा बे गुन'त्सबखौ फालिबोबाय थागासिनो दङ। देग्लायबो दिनैनिफ्राय बे जागायजेनगोन। गुन'त्सबनि दारै फरायसाफोरनि जिथु गुन गोनां सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ नायनाय जायो। सानफ्रोमबो फोरोंनायफोरखौ बिसोरो माबोरै बेसेबां सोलोंखो, बिसोरनि जिथु सुमोनथाइ बेखौ नायनो थाखाय बे गुन'त्सबखौ फाथिनाय जायो। लोगोसे फरायसालिनि गासै इनफ्रास्ट्राकचारफोर, फरायसालियाव मा दं मा गैया, बिनिफ्राय फरायसालियाव बोसोराव जेसेबां ग्रान्टसफोर सफैयो, सरकारनिफ्राय हेफाजाब सफैयो, नैबेफोरखौबो सरकारनि तरफनिफ्राय हिसाब निकास खालामफैनाय जायो। दा बेफोरनि दारै जोंनि फरायसालिफोरा जेरावनाखि जेबादि खामानिफोर मावनांगौ बेफोरखौ मावनो थाखाय गासै फरायसालिनि जायफ्रा गाहाय फोरोंगिरि, प्रिन्सिपालफोर बा हायुंगोराफोर बिथांमोना मावनो गोनां जायो। नोंथांमोननि फरायसालियाव बेसेबांसो फरायसा दङ? जोंनि फरायसालियाव गासै 363 फरायसाफोर दङ। दा बेनि मादाव माखासे बेबायदिनो गोजान गोजान थायो, माखासेफ्रा एबसेन्ट जायो। दा जों बिथांमोननि न'खरसिम थांनानै नायो, बेवहाय गोबां जेंनाफोरखौ नुनो मोनो। बिथांमोना जोबोद गरिब, बेनिफ्राय माखासे बिमा बिफाफ्रा बिदिनो गोजान गोजान जायगायाव थांनानै खामानि मावहैयो, जेरै गुजरात, केरेला, मुम्बाइफ्राव मावहैयो। बिथांमोना गावसोरनि गथ'फोरखौ जोथोन लानो बा फरायनो थाखाय बिथोन होनो बिसोर गैयै जायो। फरायसालियाव मोननै सेक्सनाव दङ नामा? जोंना बड मिडियाम, एसामिस मिडियाम आरो बड' मिडियाम, क्लास 6निफ्राय क्लास 10सिम बे जोंनियाव दङ। फोरोंगिरि साबेसे दङ? फोरोंगिरिया जोंना दा गासै सा 10 दङ। गासै नांगौमोन सा 23, 23 टिचार्स नांगौ। दा माखासे बेबायदिनो रुंसारि जालांबाय, माखासे रिटायार जानानै दा जोङो सा 10ल' फोरोंगिरिफोर दङ, जायनि थाखाय बे फरायसालियाव गथ'फोरनो नांगौ बादि जिथु सोलोंथाइ होनो नांगौमोन बेखौ जोङो फुरायै होनो हायै अबस्था जानानै दङ। बे समावहाय सरखारनिसिम खावलायनाया बेनो, नोंथांमोना जि भेकेन्ट पस्टफोराव मा होनो फोरोंगिरिफोर सोफुंनो थाखाय थाम थिम खालामदों, बेखौ माने गोख्रैयै खालामोब्ला जोंनि बे सेसापानि गोजौ फरायसालिया माने गोबां माने मदद जागोन होननानै आङो फोथायो। साबेसे फोरोंगिरि नांगौ जानानै? जोंनो दा फोरोंगिरिया गासै सा 13 नांगौ, 13 टिचार्स जोंनो दा नांगौ जानानै दं। नोंथांमोननि फरायसालियाव बिसिनि सा 13आ आंखाल जाना दं? औ, सा 13आ आंखाल जानानै दङ। सोरबा रिटायार जाबाय, सोरबा थैलांबाय आरो रुंसारि जालांबाय। मा खावलायो सरखारनिसिम? मा खावलायो? सरखारनिसिम खावलायहरनाया बेनो, नोंथांमोना थाबैनो बे जोंनि बे सेसापानि गोजौ फरायसालि नङा, गोबां माने जोंनि BTC आवहाय फोरोंगिरिनि आंखाल दङ, बेफोरखौ गोख्रैयै सुफुंनो थाखाय सरखारनिसिम खावलायहरनाय थाबाय।